जायाखै नानी माना हरबाय दङ नानी नुवाखै नोंसोर आं सासे समायना सिख्ला नाहरगासिनो दं ओइ जोंखौ सिनायखै नङ जोंखौ सिनायखै सोरमोनलाय नोंखौ लाजिबायलां ओइ सेंग्रा बे सिख्लानि सायाव माब्लाबाबो नोजोर दाहो नङाबा मा खालामनो खिफुलासो माथो बेलाय नङाब्ला नोंनि मैगं थाइनोखि एरख'नानै साम' बायदि गुजि सुनानै मेनानै जागोन आं बोरो सिख्ला नायनायफ्राव ना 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 बेबाराव सिदा सादा खि होबाय आरो लोगो मोनबावोब्ला आदामोन नोंसिनि एसे प्रेक्टिस नांबावगोन आंखौ बुनानै उल्था नोंसिनावसो सानाय बायदि मोनबाय आं बाय बाय नेक्स्टआव फैफिनबावगोन Aku capek, ada yang akan sadar.